आयै आफाया होमबा मानो फैयाखै दे? जुदि आफाया दाबो थांना दङबा न'आवथ' फैनांगौ ना। माथो बुंबावनो आरो आइ, नोंसा आफायाबा मानो न'आव फैया? दे आंखौ गोसोखाङा नोंखौथ' गोसोखांनांगौ ना। अनसुलि, नों माथो ओंखाम जायाखै खोमा? थां ओंखाम जानो थांदो थां। दिनै आबैया ओंखाम संदों, थां। आयै नोंलाय? थौ सानैबो ज' जाफानि। नाङा दे आइ, आं जाथ'वा, उखैयाखै आंखौ। थां नों थां, थाबैनो जायो थां। ओंखामखौ नोंबो मालाबा जायालासिनो थाग्रा जाबाय दे। बिदि जायालासिनो थानाङा मिथिगौ ना आइ? आयै नोंदि आंखौ बुंदों, माथो नोंबो ओंखामखौनो जाया? आंदि जायोआनो, गावगाया बांसिनसो जाया। जागोन दे आङो उनाव, थां नों जाहैग्रो। जागोन दे जाहैगोन, थेवब्लाबो आयै नोंबो दसे उनाव फैदो जानो। नोंबो बिदि जायालासिनो थानाङा, नोंनाबो देहाया गाज्रि जागोन, हामलांजोबगोन आयै। दे जागोन दे, आंबो दसे उनाव उखैथाराखै। थां आइ नों जाहैग्रो। दे। उखैयै गाङै जालायलांबायलै आं मानसियानो। बिग्राया गुबुन हिनजाव हाबा खालामबाय। मानो बिदि खालामनांगौ बियो आंखौ? मानो थगा होनांगौ? खेबसे लोगो मोननाय मोनबा मानो लोगो मोनहोआखै इसोरा आंखौ? बाजै। औ बुं मिनिसोरां। बाजै, नों ओंखामा जा। आयु मिनिसोरां, ओंखामखौ नोङो रुमावनो लाबोबाय? आं जाहैगौमोन ना दसे थानानै। बाजै, नोङो ओंखामखौ जागोन होनना बुङो, नाथाय ओंखामखौनो जाया माथो। बेनिखायनो दिनै आङो रुमावनो लाबोबाय। नो बाजै जायालासिनो थानाङालै बिदि। देहाया लोरबां जागोन मिथिगौ ना? माथो खालामबावनो मिनिसोरां, नोंसारानि खोथा सानैनो आंहा गांनि उखि जालांबाय। हरावबो मोजाङै उन्दुलाङा, मेगन मानि गोसोम जालांबाय। बाजै, बांद्राय दुखु खालामनाङा। माथो खालामबावनो आरो। बे आदाया जुदि थांना दंमारोबाबो आदायानो मोजां नंखाया। मानो बिदि धका होनांगौ? बेफोरबायदि धकेबाज मानसिखौ सानबाय थाना लाब गैया। आरो आंनि बाथ' आदाया बे बुहुमाव गैयायानो। मानो गैया जानो मिनिसोरां? दङ, फोजोंसारानो नुथारदों। बाजै, आदाया जुदि थांना दंमारोबा बियो फैगौमोन ना खेबसेबाबो। मानो फैनो बेलाय? गुबुन हिनजाव हाबा खालामबायना, जोंफोरखौ नांला बेनो। बिमा बिफा, हिनजाव, फिसाजो, फंबाय रावखौबो नांला बेनो। खेबसे जुदि लोगो मोननाय मोनबा थांबावगोन र' गाबोनो। नागिरबायानो थागोन बेखौ। मानि मा? आंनोबो फिननाय नांगौ। बियो आंखौ मानि थाखाय बिदि धका होखो? मानि थाखाय बिदि खालामखो? आंखौल' नङा, न'नि गासिबो मानसिखौनो। जोंफोरखौ बेसेबा टेनसन होनानै गावगाया रुजु रुमुयै संसार जाहैगासिनो। मानसिखौनो जोंबायसो आङो। दुखुबो मोनो, रागाबो जोङो। माथो बुंबावनो आरो बाजै, नो ओंखामा जाग्रो। मिनिसोरां, नों मानो लाबोनांगौ दे? आं जाहैगौमोन ना। बाजै, नों जानांगोन, दानो जानांगोन आंनि सिगाङावनो। मानोना नों ओंखामखौनो जानो नागिरा। ओंखामखौनो जायाखै नोङो बे साननैसोआ मोजाङै। नोंजोंबो मा जाबावनो मिनिसोरां। लाबो जानि। खर'आ हालालै, लोमजानायानो मानो दाबो हामला? दाखालिनिफ्रायनो लोमजागासिनो आङो। मुलिबो जागासिनो सानफ्रोमबो, थेवब्लाबो मानोबा हामाखै। दिनैथ' गरनैयानो जाबाय। खर'आबो ओरैबायदि गुदुं जादों। आइदै मा खालामनांगौ जाखो? बिफा। मायो बिमा? बिफालै, मुलिखौ गरसे जाबावनोसो नांगौलै आङो। खर'आ हातथारला। नङा, नों मानो डक्टरनाव थांनो बादों? आं हले दिनै डक्टरनाव लांथारगोन नोंखौ। आं गारि लिंहरखाबाय। दाखालिनिफ्रायनो लोमजागासिनो नोङो। आरो मुलियाबो जागासिनो, थेवब्लाबो हामाखै। बिदि थाबाय थानोसै नामा? नङा, दाबो मानो हामनो रोंला? मुलिथ' जादोंना। नोंनिया लोमजानाया बेसेबा गोसाथार मिथिगौ ना? बेनिखायनो हामनो रोङाखै। नोंखौ डक्टरनाव लांसै। बिदि थाबाय थाबा जाया बिमा, मिथिगौ ना? न'आव सासे बेमारि दंखायो। नोंबो जुदि माबा मोनसे जानांगौबा आंहा मा जागोन? आरो गथ'आ? बेनिखायनो दिनैनो थांनांगोन। आं खिन्थु फन हरनोसै दे। आं फन हरनोसै। फन हरनोसै माने आङो लिंखाबायानो। दे होमबालाय लिंहर। माने डक्टरनाव थांनो बादोंमोन आङो। थांनो बाबा जागोन नामा बिमा? एथ' गोसा लोमजादों नोङो, हामनायानो थायाखै। दिनै सानथामानो जाबाय। बारानिफ्राय बारासिनसो जाबोगासिनो। आंनि थाखाय साहा फुदुंनो हागोन नामा? लाल साहा। एकदम हाथारला। र' फुदुंना लाबोनि र' आं बिमा। आं गारिखौ लिंहरखानोसै र'। थाङा होनना बुंनाङा दे, आं खिन्थु लिंहरथारगोन। लिङाखै लिंनायालाय, नाथाय लिंनोसै आङो। दे। आरो मानसियाबो लोरबां जालांबाय, नोङो ओंखामखौनो जायाखै। ओंखामखौनो जानो हायाबा? लोमजानायानो हामाखै, बोरै जानो हानो दे। र' आं साहा फुदुंहैनि, ओमफ्राय फनबो खालामखानोसै, गारिखौ लिंहरखानोसै। दे। नोंनि खोथा सानैनो बांसिन लोमजादों आङो।
गिदों आङो नोंखौ मिथिगौना बेनिखायनो डक्टरनाव थांनोबो बादों आङो डक्टरनाव थांबा नोंबोथ' आंजों थांफागोन थांफायाबाबो जाया बेयावनो जुदि नुना होयोबा नोंखौ ओरैनोबाबो नोंखौ बिसोर नागिरगासिनो फट' लायै लायै मानो लोमजानांगौ दे आंबो आरो मुलियाबो मानो खाथियाखै इसोर मानो खाथियाखै आं मुलिखौ गरसे जाबावनोसै इसोर एबार मुलिया एसे खाथिदे ओरैबायदि सादों खर'आ उन्दुबो लाङाखै आङो बे खोथाखौ सानै सानैनो उन्दुलांनोबो हायाखै बेनि थाखायनो बांसिन जादों लोमजानाया राजिबखौ जुदि लाङोबा मा जागोन इसोर आंखौ एसे नायफिन बिमा गारिया फैगोन दे आं दानि फन खालामदोंमोन साहाखौ लोंनानै ओंखारखादो आधा घन्टानि उनावनो फैनोसैनो जागोन दे आंना हौवाया आंखौ बेसेबा अनखायो माबा मोनसे जाजानो बेसेबा गियो एसेबां मोजां हौवाखौ जुदि लाङोबा मा जागोन बै हिनजावानो बिनि बिसि खोमा सोङासैबो आङो टेनसनावनो मा जागोन आं मबाइलखौनो लांफानो बावदोंमोनलै सना बावगोन मायाबा नोंहा गुबुन दंबावो ना बिजित गैयालै आंना रावबो नों मानो बुजिया आं मबाइलखौ लांनो बावदोंमोन मिथिगौ ना आरो दे दोनथ' आं नोंनो उनाव फन हरगोन आंना नै हिनजा न'आवनो दङ दा खिनो थांनायखायसो रिसिभ खालामनो हादों आं फाल्थु नङा बिजित नोङो आंजों फाल्थु खालामगासिनो आं नोंसानाव थाहैनायावबो नों आंखौ होखारबाय दंमोन नों फैदो होनदों आं मा नोंखौ आं बिजुलिजों संसार जानायखौ नायबाय थानांगौ नामा हा आंना मेगन साया नामा माबार फैनोबा फैदो नोङो नङाबा खिन्थु आं सुसाइड खालामगोन बिदि नङा उर्मिला बिदि नङा आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा नों मानो बुजिया आंहा नोंनि अनगा रावबो मोजां मोननाय गैबावलालै आं मबाइलखौ लांनो बावदोंसोमोन बेखौथ' बाद होनदों आंजों दा माला फैनो नागिरदों नों नोंनि हिनजावखौनो मानो नागारनो हाला फैदो नोंसोरनि अनज्लायनाय माबालायनायफोरखौ नायबाय थानांगौ नामा आङो नों जुदि आंखौ थार गोसोजों मोजां मोनोबा नों फैदो नों बे सप्तायावनो फैनांगोन आंजों आं मिथिया जिखिजाया सप्तासेनि गेजेरावनो नों आंजों फैनांगोन सप्तासेखौबो आं मानो टाइम होदों मिथिगौ ना नों फैसा खाव नों सानदों मा नोम्फानिफ्राय फैसा खावदो थाबैनो खावगोन ना खावा बुं आंजों फैगोन ना फैया बुं नङाबा खिन्थु आं गैला सुसाइड थांगोन सना थांगोन जागोन दे नों मानो बुजिया बिदि खालामनाङा सानदोंबालाय नों आंजों फै गोख्रैनो फै नङाबा खिन्थु मुझसे बुरा कोई नहीं होगा दे जागोन दे सना दे आं नोंखौ उनाव फन हरगोन मा जागोन दा आंथ' दा उर्मिलाखौबो मोजां मोनो थारैनो आइ आफानिफ्राय फैसाखौ खावनांसिगोन आंनो उर्मिलाखौ नांगौ आं लागिबा आंनो बिजुलिखौ नाङा उर्मिलाखौसो नांगौ आंनो खोनादोंना मा जालायखो आरो बिजित आं प्रेगनेन्ट मा नों प्रेगनेन्ट औ बिजित आङो प्रेगनेन्ट नों बिफा जासिगोन आङो बिमा जोंफोर सानैनिफ्राय साथाम जासिगोन आं फोथायनोनो हायाखै आंनि प्रेगनेन्ट आं बेसेदि खुसि नों बिफा जासिगोन आं बिमा जासिगोन जिउआव जेबो टेनसनानो गैला बिजित नों मा खुसि मोनाखै नामा मा सिरि मा खुसिबो जायाखै नोङो खुसि मानो खुसि जाया जानो आं जोबोद खुसि बिजुलि नों बिमा जासिगोन आं बिफा जासिगोन होमबालाय मानोथ' सिरि माथो जेबो रिएक्सनानो गैया नङा माने नोङो ओरैनोबो बुंनो हागौ ना थगायदोंबो जानो हागौ नोङो थगायाखैथ' आंलाय मानो थगायनो दे एसेबां गिदिर बाथ्राखौ थारैनो प्रेगनेन्टमोन आङो नोंसा आफाया मोनथिबाबो जोबोद खुसि मोनगोन नाथाय बिसोर मोनफैथ'वाखै न'आव खिन्थागोन बिसोरनोबो बिबौ जासिगोन ना बिसोरबो बेसेबा खुसि मोनसिगोन आरो आंनि आइनोबो खिन्थायाखै आङो आरोथ' उर्मिलानोबो खिन्थानो दङ नाङा बिजुलि उर्मिलानो खिन्थानाङा रावनोबो खिन्थानाङा मानो खिन्थानाङा आंलाय नाङा रावनोबो खिन्थानाङा अबावबा खुगा नांगोन नोजोर नांगोन ओरैनोबा नोंनि लोगो उर्मिलाखौ बारा थिग मोना आङो मोजाङानो माथो उर्मिलायालाय नों मानो उर्मिलाखौ बोरैबा खालामबाय थायो नाङा होनदोंना नों मानो बुजिया उर्मिलानो खिन्थानाङा उर्मिलानोल' नङा रावनोबो खिन्थानाङा आइ आफामोननोल' खिन्था आरो नोंसा आइमोननो बेनि अनगा रावनोबो खिन्थानाङा अबावबा नोजोर नांगोन गाज्रि नोजोर
दे लासैनो जिरायदो। आं बुंखादोंमोन ना बेनिखायनो फैनो गोसो गैया होननानै नोंसोरनो आंखौ ब्रा ब्रा लाबोदों। दे जेबो नङा दे आफा थेवब्लाबोथ' एसे बेरायबायना दिनै। दे जिरायदो। दे होमबा गब्दा नोङो बेयावनो जिरायना थाथ'नाय जोङो जाग्रा बुस्थु लायनि र' दखाननिफ्राय मेथाइ लांनि न'आव। आयै आंबो थांफानि र'। बेनोथ' फै माथो नोंनो गस्लाबो नांगौनो। औ गस्लाबो बायनि र' आङो। आफा नों बेयावनो थाथ' जोंबो थांना फैनि र'। दे थां थाफैबानो जाबाय। जागोन दे। फैनो गोसो गैयै मानसिफोरखौबो माबा ब्रा ब्रा लाबोदों। गावसोरनि आथिं दं आखाइ दं आंनिया दंबाबो गैयि बायसिसो। बेलाय माथो मैनास्रिसो मैनास्रि। माथो गब्दा गुन्दासो। मैनास्रि नोंखौ दिनैसो नुबाय अबाव थांनो नागिरदों नोङो मैनास्रि? आं जेरावखि थाङा मानो नोंनोलाय मानो नांगौ पापि? साला दाबो थैनो रोङाखै नोङो गब्दा गुन्दा? बेफोरबायदि दा बुं मैनास्रि आंखौ निमाहा होला नामा नोङो? औ सानसे समाव आं नोंखौ बेसेबा आलाय सिलाय खालामदोंमोन धोखा होदोंमोन नाथाय आं दा सोलायबाय मोजां जाबाय हागौबा आंखौ निमाहा हो आरो आंजों थौ। मा आथिं खरा जानायखाय मोजां जाफ्लादों हा? आरो नों बायदि सासे पापि मानसिजों आं बोरै थांनो? आंखौथ' नोंसोरो आलाय सिलाय खालामदोंमोन नाथाय आंनि सैमा आरो आंनि मोसौखौ नोंसोर बुथारनायालाय? नों बायदि पापि मानसिजों थांफिनगोन आङो करोड़ थाखा होबाबो थाङा आं मिथिबाय। आरो मा आथिङा आखाया हामनो रोङाखै नामा? ओमफ्राय आंना एक्स आइ बिखुनजोनियालाय माथो खौरां हा? मोजां नङालै मैनास्रि बिदि आथिं खरा जानायनि थाखायथ' मादैया आंखौ सासे बुरि हिन्जावजोंनो हाबा खालामना होदों। फिसाजो सानै दंलायो नोंसोर बायदि सिख्ला। मा? हामबायसै रहर। आंखौ बेसेबा बासिखायोमोन माथो हा? आंखौ मुगैयोमोन माथो दालाय माथो बुरि मांग्रा आं हाबा खालामजाना होदों हो? थै बिदिनो नोंसोर दा। नों हाजारखि बुं थेवब्लाबो आं गाज्रि मोना नों हाजारखि राय थेवब्लाबो आं गाज्रि मोना मानो होनबा गोरोन्थियाथ' जाया नङा बेसेबा जाखादोंमोन जोंनिया। नोंबोथ' जोंफोरखौ बोदला लाखाबायना होमबा मानो नों आंखौ निमाहा होनो हाया? सयफु नों बायदि मानसिखौ निमाहा होनो आङो लागिबा आं बुरिना थागोन मिथिबाय रावजोंबो जुलिखौनो जाया। लागिबा आंनो हौवाखौनो नाङा थेवब्लाबो नों बायदि पापि मानसिजों थाङा होनदोंना आङो। मैनास्रि एसे बुजि नोंथ' आंखौ बेसेबा मोजां मोनोमोन नाथाय बे मोजां मोननाया अबाव थांखो? आंथ' नोंनियाव निमाहाबो बिबायना आरो आं एथ' बुरि मानसिजों बोरै संसार जानो दे थैजासिम नों बुजिना मैनास्रि थौ नोंनो आंजों थौफिन। आइया माबायदि गुन्दा मानसि मारलै बिलाय? थै नों आंनो करोड़ थाखा होबाबो आं नोंजों थाङा होनदोंना? नोंखौ सेथानोसो लुबैयो आं मिथिबाय। नोंजों आरो संसार जाबावनो थांनो आङो। गस्लाखौनो बायासै माथो नोंलाय? फसायनायानो थासै ने आयै बेनिखायनो बायासै। थौदो आफा आंहा गस्लाखौनो बायनाय जायासै। आयै दे आफाखौ हमदो आंहाबो माबा मेंसोबाय न'आव थांनानै उन्दुनो थाहैनोसै। थु बिफा थांसै। बिफा? बेनो बिनि हिन्जावा आयौ माथो बिमानिख्रुइबो बुरैसिन जागोन। आं हालालै बा मोनदोंना गब्दा सानसे समाव बेसेबा दादा दिन्थियोमोन माथो नोङो। आंखौ बेसेदि दुखु होदोंमोन नोङो बेसेदि साजा होदोंमोन नै दिनैसो फिथाइखौ मोनबाय नोंहा। इसोर दङना इसोर। दालाय माथो आंखौनो नांगौ जाफिनदों दासो हा? बुरै हिन्जाव मोननायखाय आथिं आखाइ हामबानो बियो दादागिरि जाफिनगोन। थेवब्लाबो गोसोखौ स्रां मोनबायलै आङो बिनि हिन्जावखौ नुनानै। मिनिनो ओंखारसोबाय आंखौ। मोनदों साला बेफोरबायदिनो मोननांगौ। इसोर जोबोद मोजां खामानि मावदों दे नोङो। बेफोरबायदिनो खालामनांगौ आफासो बुंबावो माथो फिसाजोआबो गावनि असे नङाबाबो। बियासो लासिंसिं आंखौ हाबा खालामनो नागिरबावो जेनेबा आं थांगोनसो आरो 1 करोड़ होबाबो थाङा आङो। खुसि मोनबायहाय दिनै गब्दाखौ लोगो मोननानै। थांसै आंहाबो सकआव थांनो गोनाङा गोबाव जाबाय। मा खालामनो फैनायबा बेयाव?